हेलो फ्रेंड्स बरायबाय माय प्रोटेक्ट चैनलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट खौरां फिन फोसावनो लाबावनाय जादों बेनो जादों जे नोंथांमोनहा जाय एग्जाम लिरनो गोनांमोन एबा पीसीडीसी लेभेलनि एबा सेक्रेटारि पोस्टआव नोंथांमोनहा जि 25 मे खालि नोंथांमोनहा एग्जाम होगौमोन नङा होमबा बेनिनो मोनसे इम्पोर्टेन्टथार मोनसे खौरां नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव फैबावबाय दायो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां जे जोङो बे एग्जामखौ लिरनो मोनगोन एबा लिरनो मोना बेनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों एबा फिन गोदान मोनसे नटिस बेनि सोमोन्दै मिथिनानै लागोन बिनिफ्राय नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि दायो जोङो बेवहाय नुनो मोनदों नटिसआ 19 मे 2025 19 मे खालि बेनि नटिसखौ फोसावनाय जादों बेहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि जायफोरनाखि रिटेन टेस्टखौ लानाय जागौमोन एबा रिटेन टेस्टखौ कन्डाक्ट खालामगोन बिनिफ्रायनो बे नटिसआ फिन खनसे फोसावजाबावबाय जे दानिया फिन बेवहाय जोङो नायनानै मिथिनानै मोनबाय जे रिशिड्युल खालामफिनबाय जे नोंथांमोननि एडमिटआ फिन उननि समाव खनसे गोदानै पाब्लिश खालामजाफिनसिगोन मानोना बेनि एग्जामा पस्टपन जाबाय आरो बे एग्जामा 1 जुन माने 1 जुन खालि सानडे फिन खनसे सानडेखौनो बिथांमोना लाफिनबावनाय जाबाय आरोना नोंथांमोननि एग्जामा पस्टपन जाबाय नोंथांमोना जुननि 1 तारिखआव नोंथांमोना एग्जामखौ लिरफिननांसिगोन एबा बेनि सिगां नोंथांमोना एडमिटखौ फिन खनसे गोदानै मोनफिनबावगोन नोंथांमोनहा बे अफिशियेल साइटनि सिङाव हाबब्लानो बेनि नटिसखौ एबा बेनि एडमिटखौ नोंथांमोना गोदानै खनसे डाउनलड खालामनानै लानो हाफिनगोन जेब्ला 1 जुननि सिगां एबा सानथाम सानब्रैसो बिनि सिगांनो नोंथांमोना बेनि एडमिटखौ डाउनलड खालामनानै लाथारनो नांगोन एबा नोंथांमोनहा अफिशियेल साइटआव गोदान मोनसे नटिस मोनखागोन जे एडमिटखौ माब्लानिफ्राय डाउनलड खालामनो हायो दायो जोङो बेखौ CSP पर्टेलनि सिङावबो जों मोनो आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिशियेल साइटआवबो नोंथांमोना हाबनानै बेनि नटिसखौ मोनगोन आरो बेनि एडमिटखौबो फिन खनसे नोंथांमोना मोननो हागोन दायो बेनि गुबै जाहोना जाहैबाय जोङो मानो पस्टपन खालामनो गोनां जाखो दायो गोबां माखासे गुबुन बड'लेण्ड सुपार 50 मिशननिबो माखासे एग्जाम दं आरो गुबुन एग्जामफोरनि थाखाय बिथांमोना बे एग्जामखौ पस्टपन खालामबाय दायो जोङो गुबुन एग्जामफोराबो जोंनि नैबे जुन आरो जुलाइनि गेजेरावनो जों एग्जामखौ लिरनो मोननो हाजोबसिगौ मानो होनोब्ला मानोना सेप्तेम्बराव इलेक्सननि डेट फोसावबाय बिथांमोना बेनि थाखायनो नोंथांमोना बेनि सिगां जुन टु जुलाइ बेनि गेजेराव माखासे जेरावहाय 372 नि जोङो ग्रेड 3 एप्लाइ खालामदोंमोन ना होमबा बेनिफ्राय 263 नि जोङो बेवहायबो ग्रेड 3 नि एबा ग्रेड 4 नि जोङो एप्लाइ खालामदोंमोन बेनिफ्राय आरो बिनि अनगायै जोङो मा मोनबावदोंमोन 569 पस्टनि एबा भेकेन्सिसनि जोङो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड जोङो मोननो हादोंमोन नालाय जोङो बेफोर मोनफ्रोमखौबो नायोब्ला जोङो एबा MCC मडेल कड अफ कन्डाक्टनि सिगां जोङो बेनि एग्जामखौ लिरनो मोनगोनखौ जोङो आसा खालामनो हायो मानो होनोबा मडेल कड अफ कन्डाक्ट नाङोब्लाथाय गुबुन माखासे गभर्नमेन्टनि स्केम आरो जबफोरनि जेबो खामानि मावनो हानाय जाया एबा मावनो मोना दायो जोङो बे अफिशियेल नटिफिकेशनफोरखौ जों बबेहाय मोनगोन एबा बबे साइटआव जों हाबनांगौ बेखौ नोंथांमोना खायसे मिथिखाबाय जानांगौ आरो मिथियाखैब्ला आं नोंथांमोननो बे स्टेपखौ जोबनाय फारसे दिन्थिनोसै जोङो बेक फैनानै जोङो बेवहाय टाइप खालामनोसै मोनदों जोङो बेबायदि टाइप खालामबानो जागोन आरोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड क'क्राझार बेबायदि टाइप खालामनानै जों बेखौ सार्च खालामगोन एबा क्लिक खालामनानै होगोन बेनिफ्राय जों गाहायाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन आरोना बे लिंकआव जोङो क्लिक खालामनानै होयोब्लानो CSP पर्टेलनि सिङाव जों हाबबाय जोङो हाबनानै जों बेवहाय नटिस नुनो मोनदोंना जों दा बे रिशिड्युल एडमिटनि थाखाय एबा रिशिड्युल जोंनि एग्जामनि थाखाय जा नटिस फोसावदोंमोन बेहाय जों क्लिक खालामनानै जोङो डाउनलड खालामनानै नायनो हागोन आरो नोंथांमोना फिन खनसे उननि समाव गोदानै एडमिट रिलिज खालामोब्लाबो जों बे अफिशियेल साइटनि सिङावनो बेवहायनो जों हाबनानै मोननो हानाय जागोन बेनिफ्राय जोङो माखासे 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जायनाखि 372 आरो 263 आरो 569 माखासे पस्ट एबा भेकेन्सिसफोरनि माखासे जों एप्लाइ खालामनो मोनदोंमोन बैफोर मोनफ्रोमखौबो बिथांमोना कम्बाइन एग्जामबो बिथांमोना खालामनायनि चान्सेसा दं आरोना जोङो बेखौ कम्बाइन एग्जाम हिसाबैबो जोङो लिरनो मोननो हागौ अब्ला जोङो उननि नटिफिकेशनफोरनि गेजेरजों जों मिथिनानै मोनगोन आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो बे चेनेलनि सिङाव हाबनानै नोंथांमोना भिडिअखौ नाय आरो नोंथांमोनहा
नोंथांनि गोनां नटिफिकेसनफोरखौ मोननो हागोन एबा नागिरनानै लानो हागोन। अब्ला लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननो फोसावनाय जादों। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।